हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दंथ'यो जोंहा दिनै माइ गायगोन जों दा थांनो ओंखारबाय स' नायलांबाय थादो जोंहानि दुब्लिया खाथियावनो नै जों दा आइजो आंजों थांगासिनो दं लोगोफोर जोंहानि आइ बिखुनजोआ बेनो दा जोंहानि आइ बिखुनजोआनो माइसालि माइ गसाखौ गायजेनबाय नै लोगोफोर नाय जोंहानि माइ गायग्राफोरानो जि सान्दुं गोसाथार जादों लोगोफोर दिनैयो नै लोगोफोर आं माइ गायनो नागिरदों आंनि माइ गायनायखौ नायदो बिखुमजो बिहामजो माइ गायदो फुदुंनो फैबाय लोगोफोर आङो
नै लोगोफोर साहा लोंबाय Gelani. जि गरमथार लोगोफोर नै संगासिनो माइ गायग्राफोरनि थाखाय नैबेयो आलुजों दाउ बेदर आरो नैबेयो सबायजों दाउ बेदर बेयो ना एवनाय नै ओंखाम जाबाय बेलासि जानायलाय नै माइ गायग्राफोरना सरबत बानायना लांनो नागिरदों बोथोराबो गरमथार नालाय साहा लोङानो कारजिखौ खानोसै जोंहा न'आवनो दं कारजि बिफाङाबो कारजि फिथाइफ्रा सरभगा जाबाय लोगोफोर लांनोसै दुब्लियाव फै बिफा फिसा फैगोनानो लोगोफोर फिसालायाबो फैदो फिसौलाबो फैदो बिखुनजोनो गिलास होदो वान टाइम होदो इनो तेतलायाव मा दोङोबा सेरेपसो दोङो ना सर्टपाटसो दोङो मिथि रोंला दे इखो ओरैनो नांगौमोन दे थिखांदो दे खथा लालायदो Karena mobil homna जाथ'आखै Aksi-aksinya hodo deh. Tangan nggak?